Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय दिनैहाय आङो फैदों लेकमिनि सेलुनावहाय आंहा दाख्लै बार्थडे खुंनानै खानाया हेयार स्टाइलखौथ' नोंथांमोना नुखादों बोरै खालामदों ओरैबायदि जेथो जादों ना बेखौ आं हनो हादों ना लोबनो हादों आङो बेखायनो आङो सेलुनाव फैनानै एसे मोजाङैनो हेयार वाश खालामजानोसै ओमफ्राय हेयार स्पाबो खालामजानोसै होननानै सानबाय आङो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो लोगोसे नोंथांमोना बावदोंमोनबा नै आंनि हेयार स्टाइलखौ नायना लादो ओरैबायदि क्रिम्पिं खालामनाय कार्ल खालामनाय मा होनबावनो आरो नायलाय अबस्थायानो गाज्रि जाबाय खानायनियानो बेखायनो एसे मोजां खालामनो होननानै फैबाय ओमफ्राय आं बे लेकमि सेलुनावहाय फार्स्ट टाइम फैदों राजगड़आव आरो बे बिग बाजार खाथियावहाय ओमफ्राय बे भिडिअखौथ' आं दाख्लैनो लादों नालाय ओमफ्राय दिनैसो एडिट खालामनो सोलाबनानै होनाय जादों आङो ओमफ्राय आं सानबाय मा दाख्लै बार्थडे खालामखांनानै खानाखै आरो ना मानो होनबा आं सानखादों आं बेखौ खाननो हाखानाय नङा आरो बिउटिशियानाबो होनखादों नोङो खानाय खाननायाव 12 बाजिसिगोन होननानै आरोना ओमफ्राय नै बे लेकमि सेलुना बिराद स्टेन्डार्ड मोजां आरो बिग बाजार रुद्राक्स मल खाथियावनो दङ बियो राजगड़ र'डआवहाय ओमफ्राय आं सानो बिउटि पार्लाराबो मोनसे बिराद मोजां बिजनेस जेरावहाय बिराद फैसा खामायनो हायो बिराद माबानो हायो आरो आरजिनो हायो साख्रिनि सेबांखौनो आरजिनो हायो आरो माबायोबाथ' मोजां सोलियोबाथ' साख्रिनिख्रुइबो बांसिनसो आरजिनो हायो बेखायनो आं बुङो आरो बहुतखौनो जे फरायनायाव जुदि गोसो गैयाबा बा फरायनायाव जुदि फेल जाफ्लेबाय थाबा फरायहोबाय थानाङा माने मानसिफोरखौ आरोना मुस्लिमनि बायदि जानांगौलै माने मुस्लिमफोरनिया नुवाखै जै फरायनो हाबाय बा डक्टर इन्जिनियार बा माबा मोनसे जब मोननो हाखानाय फरायहोबाय आरो जै फरायहोनो हाला जाय मैगं बेफारि जेनेबा मैगं बागान बानायसिगोन बा बोरमा बेफार बा मोसौ बेफार बेबायदि जानांगौ आरोना बिदिबानो माने बेकार इयुथआ माने इंगेज जानानै थायो मोजां खामानियाव जेनेबा नों जुदि फरायनायाव हायाबा मानोथो फरायहोफ्लेबाय थानो आरो फैसा इमान थाङोना फरायनायावबो बेखायनो माने आंनि बे मोनसे पार्सनेल अपिनियन आरो जे फरायनायाव जुदि जायाबा एक्सट्रा मेरला खामानि दोङो दुनियायाव बेखौ मावनो हायो आरो ओमफ्राय आंबो सानगासिनो इसोरनि अननायाव जुदि आंहाबो एसे राङा जाहैयोबा आंबो सानदों मोनसे बिराद मोजाङै स्टेन्डार्ड मोनसे सेलुन खेवनो आरो गुवाहाटियावहाय नायनोसै मा जायो इसोरा जुदि लोगोआव होफायोबा ओमफ्राय आङो बे स्पाखौ आङो माबा खालामदोंमोन प्रटिन स्पा मा होनोमोनथाय बावलायलायबाय आं जिखुनु नर्मेल स्पाखौ खालामाखै आरो आङो प्रटिन स्पाखौ खालामदो जिथु स्केल बे रुटआवहाय राफ जाबायना आंना माबाया खानाया बेखायनो ओमफ्राय मासाज खालामबाय जि आराम नाङो आरो खानायाबो जि मोजां जायो सिल्कि जायो ओमफ्राय गलायलाया आरोना खानबाबो बेखौ 3 विक्सनि उनावहाय खालामबाय थाबा मोजां आरो जि मोजां खालामदों ओमफ्राय आं सोंदोंमोन आरो बिथांमोनालायनो मणिपुरनिसो अब्ला मणिपुरनि मानसियानो जोंनि आसामाव फैनानै बेफोरबायदि बिजनेस मावनानै फैसा खामायगासिनो अब्ला जोंनि बर'फोरा मानो हाया बिदि आरोना आंथ' सानगासिनो आं जुदि बायचान्स बेबायदि एसे गोदोरै खुलिनो हायोबा बहुत माने जिमानखिनि नांगौ बेसेबांखिनिखौ आं लागोन आरोना मावग्राफोरखौ जोंनि बर'निफ्रायनो मानो गुबुन हारिखौ चान्स होनो जेनेबा ओमफ्राय नै रेप खालामनानै लाबाय प्लास्टिकजों ओमफ्राय बेखौ 10 मिनिट्स दोननानै हेयार वाश खालामगोन आरो नायलांबाय थादो नोंथांमोना मासाज खालामबा जि आराम नाङो ओमफ्राय नायलाय माबा आगैयासो मासाज खालामदों आं सानदों बिसिनि स्टाफनियासो खालामदों दां होननानै ओमफ्राय आंखौ टाक्लु क्लु नुदों आं खानाय गैयिबो जायो टाक्लु मोनबा आंखौ माबैसा नुगौमोन साइज
नै दायो वास खालामखांबाय बिसोरो ओरैबायदि मोजां माने सब फेसिलिटि दंजोबो आरो नै जोंनि उनथिंबो पेडिकिउर खालामगासिनो बेवहाय मेनिकिउर पेडिकिउर सब खालामजोबो आरो ओमफ्राय दायो सिरामखौ फोनबाय सिरामखौ फोननासो ड्रायार इउज खालामगोन आरो बिसोरो खानायानो जि जोंना दसेनो क्रिम्पिं दसेनो कार्लि दसेनो स्ट्रेट खालामनाय जायोना बिराद गाज्रि जायो आरो ओमफ्राय जोंहा मामानि खानाया इमान मोजां जोंहा आब'नियाबो बिराद मोजां ओमफ्राय आंनि खानाया किजानि बाबानि बायसा लाबाय दं बेखायनो एसे गोबा आरो नङाबाथ' जोंहा आब'निया ओरैबायदि रोजा बिराद रोजा खानायफोरा रोजाबा बिराद साइज नुयो गोलाव जाबा आरो नेचारेलि सोरनियाबा जेबो फोनाबाबो मोजांखा जोंनियासो भगबाना मानो बिदि हरनाय देलाय महरखौबो ओइ जेबो नङा दे होमबाबो बारा दुखु जानाङा मानो होनना बुंबा जोंहादि सब बुस्थुआनो दोङो आथिं आखाइ गासैबो साननो हानाय गोहोबो दङ सब दंजोबो बेलेग मानसिफ्रादि अंग माबा माबि गैलायलाया बेनिख्रुइ आरो मा नांबावगौना थेंक इउलै भगबान इमान मोजां लाइफ होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय नै खानायाथ' अलमस्ट रेडियानो जाबाय दहाय माबायदि जेथोथोमोन दायो नाय खथ' मोजां जाबाय जेनेबा प्लेनहै ओमफ्राय ग्रिन टि लोंबाय एसे ग्रिन टि लोंनो होदोंमोन नालाय ओमफ्राय बेसांखिनियावनो बेसां लागोन मिथिबायना 2500 ओरैनोथ' नर्मेल बिदि माबा पार्लारफोरावहाथ' 500आवनो हेयार स्पा खालामो खिन्थु बेयावहा एसे कस्टलि आरो बेबो प्रटिन माबा मोनसेमोन नालाय स्पायाबो बहुत रोखोमनि दङ ओमफ्राय ओरैनो नर्मेला बिथांमोननियाव 1000निफ्राय स्टार्ट मोनो आरो ओमफ्राय नै फैबाय जोङो माथो खालामबावनो जि स्रां मोनलायलायबाय खर'खौ आराम साफा सुना होनायखाय आराम मोनलायलायबाय ओमफ्राय दायो थांलायनोसै आंगुर बायना लांसै आं सबनिख्रुइ गोथावसिन मोनो जानो आंगुर अरेन्जखौबो मोजां मोनो ओमफ्राय लोंगोन आङो रेड बुल आंथ' रेड बुल लोंगोन नों मा लोंदो फै लोंगोन माजा लादों माजा थुराखै जोङो थांगासिनो नै दायो रुमाव मोनफैनानै नै आं बेखौ बायबोदोंमोन आरोना स्ट्रिट मार्केटनिफ्राय माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे ओमफ्राय नै बेयो जाहैबाय आस्थाम नै जि गिदिरखा ओमफ्राय नैबेबो ओमफ्राय आसुगुरा बायदोंमोन ना बेखौबो बानायबोबाय आरो आं बेखौ भिडिअ बानायबाय थायासै नैबे मोनसेया बायदोंमोन ना बार्थडेनि जिथु गिफ्ट आनबक्सिं खालामनायाव ओमफ्राय नैबे मोनसेया झुमका टाइप आरो ओमफ्राय नैबेयो ओरैबायदि मोजां आं बिराद मोजां मोनदों आरो ओमफ्राय ओरैनोथ' बेलेग जेनेबा ब्रेन्डेड दखानफोराव बिदिनो बायबाथाय बेफोरखौ ना 1000 बा 1500 बिदि लागौमोन ओमफ्राय आं बायना लाबोदो बेखौ अनलि 250 बेयो 200 ओमफ्राय बेबो 200 ओमफ्राय नैबेयो अनलि 80 रुपिस नैबेयो